जाहाथे गावसोरनिफ्राय जों गदखौ मोनो आं मिथिनाय बादिब्ला नोंथांखौ बे एरियानि गासै सुबुं समाजानो मोजां मोनो दिनैसिम आं नोंथांखौ गाज्रि बुंनाय मानसि खोनाफेराखै बाथ्राफोरखौ एसेबां गोरलै सानना लायोब्ला जानाय नङा जयाराम गोदैनि गेजेरावबो गोखाया थायो आफा जोंहाबो एडभार्टाइजआव ओंखारदों मालाय गुबुनफ्राथ' ओंखारबाय इलेक्सननि खालारा थिग जाबाय जेब्ला जों जिरायनाय सम फैयो थाब थाबैनो खामानिफोरखौ खालामनांगौ बिनाराव नों बे गामिनि मानसि एबा बे एरियानि मानसिखौ आखायाव ला सोरगिदिं एडभार्टाइज खालाम पस्टार बिलाइफोरखौ मारि बुरिमा न'खरनि संनाय खुरनाय गासैबो खामानिया नोंनि एसेबां गिदिर खामानिखौ आं हारसिङै बोरै खालामनो नङा नङा बुरिमा बायजोनि खामानिखौ बायजोनि मानसियानो मावगोन नों न'खरनि खामानिफोरखौ मावबानो जाबाय ओरैनो जिरायना थाना एमएलएनि बिसि जानो सानबा जानाय नङा आरो जोंहाबो पस्टारखौ दिहुननायनि राहा लाबाय आरो नों पस्टारनि थाखाय साननो गोनांथिबो गैया आंनि आखायाव गिदिर गिदिर मानसि दंखायो बे खेबाव आफाखौ एमएलएआव देरहानो थांनांगौ आं देरहानो हायोब्ला आंनि समितिनि मानसिफोरनि गोसोखौ आबुं खालामगोन आरो गोनां जायोब्ला मुखा बुनानै बाथ्रानि गोहो दिन्थिना जों खुखौ सेना लानो नांगोन आरो गोनां जायोब्ला बिदिब्ला आं फैयो इलेक्सननि समाव गोबां रां आरो सोलोनि गोनांथि दानि मुगानि मानसिफोरनि खाथियाव रां नङाब्ला भट बिनो थांनो हाया मिथिगौ दयाराम आं गासै बाथ्राखौनो मिथिगौ दयाराम बेफोरनि थाखायनो जेबो साननांगौ गैया राङा आंनि आरो एडभार्टाइजआ जाबाय नोंनि बे माइनावपुरि समस्या बे बाराव नों आदानि आखाइ मोदोमाव फैथारनांगोन साबास दयाराम साबास आंखौ हारसिङै हरनाय मिथिना मोना बे आंखौ सिगिनो सानो बे बाराव आं नुजाफैयोब्ला बे सिखाजोंनो थांनो गोनां गामि गैया होमबा बै गामियाव लोगो मोनगोन मालाया मन्त्रि मेले जागोन हाबसे दिनजों सान्दुं अखा गिदिं गिदिं एभारेज खालामगोन मन्त्रि मेले जाखांनायनि उनावबा बिसोर जोंनो मा होगोन बेखौ जों बोरै मिथिनो बसुमतारी दानि मुगानि मानसिफोरनि गोसोखौ हमदांनानै मोना खुगाजों मोनसे आरो गोसोजों मोनसे माखासे मानसिया भट बिनो थांनाय सोलायनो बाथ्रानि सुलुस लानो थाङो बेफोरखौ दोनथ'दो दानिया खामानिखौ बै सोरजों बिदिब्ला थौदो मानसि बायदि सुन्दुं माथो सुलायखौ खाथियाव थांना नायनो मानसिसो माथो जंफेनानै गोलैना थानाय मानसि नामाब्रा नङा नङा बियो गोथां मानसि नङा गोथै मानसिसो गोथै मानसिसो सोरबा दंग्रा बुथारनानै बयगाना दोनदों गोथैखौथ' नुबाय जेब्ला जोंथ' बे खौरांखौ पुलिसनो खिथाहैथारनांगोन नङाबा जोंहा उनाव खैफोदबो जानो हागौ नाथाय नोंसोरो बे गोथैखौ नेनानै थाथ' आं थाबैनो थानासिम थांना फैयो थानायाबोथ' बांद्राय गोजानाव नङा खाथियावनो दं नोंसोर थाथ' मा गिलु बालु बाथ्रा बेलाय सोर मानसि बिसोर बेबायदि खामानि मावना खालामनाया बिसोरनि गोसोआव हमनाय जायासै
그때와 부빈자 그 빨리 가. 이렇게 그래 해줘. 자. 우리 모두 힘들다. 말이나 그들은 어떻게 보내잖아. 그들은 약속. 괜찮아. 왜 저러고 얘기들아? 왜 그렇게 내가 하는 거지? 오나 불렸다. 등을 뺏겨주고 실어나는 거다. 내가 깜짝이야. 뭐라고? 이렇게. lembaga ang nagpura. Di ba ito te bagar? Kami, pera balik. Villa Porong. Kenapa? Begini address tu betul. Betul lokim lana नहीं. Nokra tu Swrang betul. Macam, boleh hebat tu betul. Rat, jika bukan, jangan sah. Baik, kaki sebelah. Suami, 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 sekarang suami, lepas ada suami, lepas aku, sekarang suami. Hazel, ini dengan aku, masalahlah aku. Hati juga gitu different. Pada hari saya kusirani aku. Siapa suami? Nakasal. Behind me saya menang. Ang bisa balik. Bisa tidur kau. Serta menang aku. Saya bisa menang. Anda tidak bukan aku, Sar. Anda tidak bukan aku. 나중에 앞에요. መንግስት 가만히 있고 여튼이 포스트모르텀 람세 너는 왜 이렇게 그렇게 이렇게 좀 이러니 안 사는 애들이 나리가 그냥 공간 아래 타고나 볼 람세를 지금 이렇게 Karya sudah baik, karya
하늘에 받으시는 때라도 벌써 누나 이날 장다른 생각도 올라 장하는 것도 보거든 장 탕만에 잡는든 나서들에 나의 만수브라 몬트레 에밀레 사든 바이 만수브라 하늘에 달리된 마산들 내 칼이 그릇 가까이 무슨 마음 산나 나와방을 타마 산다가이 이혼이 못했다가이 백달 칼 전부들의 하든 사람들 그런데 랑 뺨을 선달 다운트로 하면은 시작하고 널 다스니 빌딩들 나 세대니까 마치구나 돈 하나를 페이스북 내가 하더만 빨리 말씀을까 그래서 에밀리 비브로 다이가 문나는 거 아이를 소이가 하나요 사사 신조 마치는 이 수의 길이 잡고리 흐입라 아주나 고하다가 Kenapa hari ini kan aku Maria, festival montai dong, kita Maria apa, festival montai dong. 와 너희들 그거부터 이 수는 용아 사세 밀리다 이 수가 받다 잡히려나 하나 이 수가 그거 나봐 아군데 너 비리 거이 하면은 걸러 아 너는 수이가 그냥 하나 놔 Gedir mobile bayna laden. Siklafra siklafoni foto खेबनानै लादों. I love you बुंनानै मबाइलावनो फट'बाय थायो. बेफोरबायदि खुदियाफोरा फरायनानै मा मोजां खालामनो हानो? दे मोजाङै फराय. बिनि उनाव साख्रि माव. अब्लासो सुखु गोजोन संसार मोनजायो. बिनानाव नोंसोर जिरायथ' आं बेवाइफोरनो साहा फुदुंहैनि. जागोन दे आब'. दे. 어디봐 너희 아버니 사는 애프라 마트 저번 누군가 थांनाय इलेक्सनाव भुमिखौ सोरबा सुथुरा बुथारदों दिनैसिम आसामखौ हमनो हायाखै बे अनजिमा बरगयारि न'खर नंगौना नंगौ नोंसोरनि सोर जायो आंनि असे आब' जायो बिथाङा न'खराव दङना दङ रथ' आं आब'खौ लिंहरनि नोंथाङा जिरायथ' दे जागोन दे आब' सोरबा मानसि फैदों नोंखौ नागिरदों नोंथांनि मुङानो अनजिमा बरगयारि नङा होनब्ला नंगौ आंनि मुङानो आं पियन साखरि मावो नोंथांनि मुङाव गांसे एपइन्टमेन्ट लेटार फैदों हेल' नै लादो हेल' एपइन्टमेन्ट लेटार मानि एपइन्टमेन्ट लेटार बिलाय आब' मानि एपइन्टमेन्ट लेटार साखरि DSP पुलिस डिपार्टमेन्ट जाबाय दिनै आंनि गोसोनि साननाया जाफुंमारबाय
खोमसियाव मासे हराव सोराङा दिनै नुजाफैबाय बे बाराव आंनि फिथाइखौ जाय बुथारदोंमोन बै मानसिखौ आं दिहुनना हमनो खाबु मोनबाय इसोरा आंनो गोहो होबाय फंबाय राङा बेसेबां जाखो 20 रां हरब्लानो जागोन रथ' आं लानानै फैनि अनिमा नोंनि आबा साकरि जाबाय दा नोंहा आरो साननो गोनां जेबो गैलिया साकरि पुलिस डिपार्टमेन्टनि डिएसपि नै फंबाय आं रादाब बिलाइयाव होगोन टिभियाव होगोन इउटुबाव होगोन आंनि फिथाइ बुथारनाय आसामिखौ जाय मानसिया हमना होनो हायो बै मानसिनो 1 लाख रां बान्था होगोन आब' बिदिब्ला आं थांबाय थानोसै नामा दे थांदो दे बिदिब्ला थाथ'लायदो दे Abo, साकरिनि जयसाना माब्ला? जानुवारि दाननि 2 अक्ट'आव बांद्राय गोजानाव नङा तेजपुराव जों गोबां मोनाखैब्लाबो जों सोलिनो हानाय हाथिखौ मोनबाय थेवबो जों जिरायथाया जों उन्दुथाया आरो जोंनो नांगौ मानसि नांगौ जोंनो हाथियार हाथियार जेसेबां गाज्रि मानसि दङ बै मानसिफोरखौ जों दिनै नागिरना दिहुननांगोन हाबिटजों जौगाहोनांगोन जों गासैबो खौसेथि लाबोनानै हाबिटजों जौगाहोनांगोन इनाय अराङै उठाय मानसिफोरखौ जों हादोरनिफ्राय गोजान खालामनांगोन अब्लासो जों हादोराव गोजोननायखौ मोनगोन जों हाबिटखौ जौगाहोनो हागोन दा जों जा खामानिखौ आखायाव लागासिनो दं एबा लानो सानदों बै खामानिया गोबां सुनि गेजेराव हाबनाय जागोन बै सुवा सानसेब्लाबो जोंनि सोलेराव हाबगोन थै ओंखारगोन सोलेरा खहा जागोन हादोरनि मुङाव जों जिउ बावगोन हादोरनि मुङाव जों थैगोन थेवबो जोंनि मुङाव अराय सम सुबुं समाजनि गेजेराव जोंनानै थागोन जों बायदि मानसिया थैना थांनायाव हादोराव दिनैसिमबो रावबो खहा जाया जों बायदि गोबां बिग्रायारि हाजिरा दासिमबो जोबथारनो हाबना जोबदोंना दं लोगोमा बेफोर बाथ्राफोरखौ गोसोआव गोलैगोन आरो गोसोआव जोबोद दुखु नाङो बिसोरबो हादोरा हमदोंमोन जोबोद समाजनि थाखाय हादोरनि थाखाय बिसोर न'खर दंमोन सोरहाबा बिमा बिफा बिदा फंबाय बिसि खुदियाफोर नाथाय दिनैसिम बिसोर जोबना नङा बै खोमसि दरसि जोबसालियाव हादोरनि मुङा हाथियार हमना गोबां मानसियानो जिउ गारबाय नाथाय दिनै बिसोर न'खराव मा मोनदों गैया रावबो जेबो मोनाखै बिसोरनि थाखाय दिनै जोंनि बर' सरकारा नायनो नांगोन बिसोरखौ दिहुनना लाबोनायनि राहा लामा बैदिनो जानो हागौ आर्मि हान्जा एबा पुलिस जोंखौ बेंहरजोब्बाय थाबैनो मोनसे हरिया जोबोर हुसियारै गुलिखौ फायार खालाम हरिया
앉아들 사태를 불리자 저기 모가물자 나 비실을 못 기사 mana punya manusia, hagra muka, dari madisa, atau halagan, pokok negara mereka semua sih. Ini kayaknya seperti mana itu, ibu itu mau tuh nih rumah. Dan aku bisa, dia hagra gitu ya, udah nggak lagi bang, aku terangnya ada dong. Dia kayaknya tuh, udah sampai bang sampai ya, hagra terangnya dia yang betul. Lalu ibu bisa bilang, dia kan kamu tuh. Mana 사진이 세라. 나 그래서 녹화이란 걸. 매장 그렇게 녹화이나 하나에 지방이 들리잖아요 만약 하나우산 미래리 한 장에 온도에 만보자 무슨 못하니? 코이드 무슨 잘. 뭐리야? 밑에 가만히 밑에 뭐자 여기 무슨 강 뭐냐니 뭐지 강 투알 무슨 애 같은 거든 말 Ani mukaleko, mudah kaki saya kono, nengso. Saya punya menakutkan, yang kamu mukaleko, video hanya kemana kemana? Video lah, nemu sama kilongan. 잘해 지내나 능 마부고 앙이 아파야 자세 애면 앙이 놓고 예의만 걸겠지 비니카니 내가 그냥 하버다이나 사랑이 바지 써야 되냐 사랑이 그건 비나나 내가 좀 하버다는 그 쓰는 거 앙는 무당 Ani nemu sama, bisa menenu kayu. 말지 Kayu mana bino? Kenapa? 잘해 지내나 이제 말은 다시 부르잖아. 마트 지나는 패스라고 지나는 사람 봐. 손을 잡니? 아니 그 그림이에요. 무장 맞지냐 그러고 보고라니. 그것도 공부하는 부모한테 방 이제 말이도 가스고 비고비나는 사람이 마음에는 소리나. 어가서는 그곳에 무담에 거드네. 부모는 무담 맞지 모르시네 지나. 그만하면 잡겠다. 대박. 아니 그 새끼가 지나가다 막아 이봐 마스크에나 손을 그럼 소매켜라 니들 그냥 빨리빨리 가면 올라가 이 소매켜라 소매켜라 이제 너무 내 말이 그만이 하고 가야지 나는 하나 치고 너 그만 바운 안 치고 빨리 살아 너한테 너희 군에서 또 안 올라가 ang mana beri semestinya, MLA, dia cuma sebentar ni saja, ang ni muka, dia orang sebentar. Beri terus, dengan mana nak? Beri terus ni, semua kebal kemana final. Tanah nu panas kau, Nengko mau kalau tak apa, bidi saya apa? dah berjaya berkali je. Tapi Hindu mari ni terus berada kiri, lagi kena nak horna apa? Ini siapa ini ni? Deh, mana dia ada tu? Hey,
जायैनो थागोन आरो जों सरकारनि आयेनजों मावनो गोनां खामानिखौ जों मावलांबाय थागोन गावनि बायदिनो सोलायसोल' जाया बिग्रायारि हान्जाखौ फोजादों जोंनि बर' सेंग्रा जोहोलावफोरासो बेराफारसे बे हान्जाखौ दिहुननायावबो गाज्रि जायाखै आरो जौगाहोनो थाखाय हाथियार हरदों आरो बे हाथियारखौ दबथायनो जों सरकारा नाजागासिनो दं मेदाम माथो आंखौ लिंहरदों नों सोर आं माइन'फोरनि समस्थिनि एमएलए दैथुन बसुमतारिनि फिसाज्ला आंनि मुङा बिनाराम बसुमतारि मेदाम जाबाय आं मिथिनानै मोनबाय नोंथांनि सायाव मोनसे एजाहार दं इजाम मानि इजाम मेदाम अनिमा मुंनि सासे सिख्लाखौ नों जिनहारि खालामनो सानदोंमोन बे दायाव दा नों फुलसुरि केसनि आसामि सिखारानि मा जानो बिनारा बे बेसादा आंनि आखायाव गोग्लैबाय बे समस्थिनि गासैबो मानसियानो आफानि मुंखौ खोनायोब्ला गियो आरो दा बिदियाव एमएलएनि फिसाज्लाखौ पुलिस केस होदों आंनि आफाया बे माइन'फोरनि समस्थिनि गिदिर गिदिर साखरि मावनाय मानसिफोरनि साखरिखौनो होजोबनानै होदों आरो दा बिदियाव आंनियाथ' पुलिस डिपार्टमेन्टनि साखरिसो बे जादों उन्दै साखरि नोंनि आफाया गोसो होयोब्ला आंनि साखरिखौ जाना होनो हायो मेदाम हायो आफाया हायै खामानि जिबानो गैया दा बेनिखायनो बुंदों आं मेदाम आंनि केसखौ दिखांनानै ला नङाब्ला नोंहाबो खैफोद दं जागोन बिनारा जागोन आं नोंनि केसखौ दिखांनानै लागोन मानोना नोंनि बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो आंनि गोसोआव गिखांनाय फैदों बिनारा बोला नोंनि गोहोआ लिंहर नोंनि लोमफायाखौ नोंनि लोमफाया बे सिगां थैना आं नायनानै लानि राजयारि निफ्राय एरेस्ट खालामनानै नोंखौ बस'नानै दोन बिनारा मबाइलाव हरनांगौ फन खालामदो दानिया हानो बेवहायनो हाबनानै नोंखौ सोना दोनदों बेखौ खामानि फैयाबो आंखौ लाना थांबाय आं जोबोद दुखु मोनबाय आफा बुरिमा नोंनि नोंफाया फैगोन ना फैया ना जों थैला साला नुनो नांगौ नामा मेदाम आफाया फैगासिनो रामसियारि बै थान्नामानि फाइलखौ आंनो लानानै फै बिदिनो हाबा जाहैगोन जा दानि माबाया जेलाव सोनाया बिदिनो हाबा जाहैनांगोन दैयाव दुगैनाया दहाय खुलुमो मेदाम दहायनि हेब्रबनाय जेलाय हेब्रबनायलै मामिनि बिचार दा बख'लांसिगोन